वाओ ये क्या है ओह माय गॉड भगवान ईश्वर भगवान This is Darjeeling, guys. Jacket ayo passport. I'm Daju. Kansir. Hey guys, good morning from this heaven on earth, Darjeeling. लोगोफोर जोंनि पिरियड गिरामान जाबाय माने प्रग्रामान जाबाय फार्स्ट थांगोन जों लोगोफोर बाटासियाल' बारना थ' बाटासियाल'निफ्राय टाइगार हिल्स जों नायनो सानदों सेकेन्डलि रक गार्डेनाव जों थांनो हागौ आरोना बेनिफ्राय गोबां दङ साहा बागान दङ मा दङ बहुत माने मोजां जायगा दङ आरो गासैखौबो आं नैबे ब्लगाव देखायजोबनो नाजागोन आरोना गासै अल दार्जिलिं ट्रेभेल माने हेलो बाजै इधर देखो रेडी जाखाबायना ए थुदो लोगोफोर नै दाइजों ओंखारसै आरोना नै रुम खालामजोब्बाय माने रुमा जोंना बेनो नै सिथलायसै Let's go nih. Girls nih, ada boys nih. Tuh, Daijun oंखारलांनोसै Korea all Darjeeling ride di mana Darjeeling mau ada gas sekau ini deh kita na. Let's go. Oh. Bye bye. Telepon nih जोंनि aunty and uncle. Body अच्छा लगा aunty. Body अच्छा लगा. ठीक है भाई हाँ. मिलेंगे कभी. ओके. नहीं आज नहीं जाएगा आज आय रा ओके लोगोफोर नै जों ओंखारबाय थ' नियाव दोङो जोंनिया बाइकआ ओमफ्राय लोगोफोर नायलाय टय ट्रेननि नैबे लामा बेयाव माने राइट साइड नौथायाव माने ट्रेना फैगोन आरोना माने अनलि 2 फुटल'लै नालाय नै आथेङा नाय अनलि 2 फुटल' गुवाराव मोनसे ट्रेन फैयो आसुरित अनलि 2 फुटल' गुवाराव मोनसे ट्रेन फैयो बे मोनसे आरो नैबे जाय वर्ल्डनि हाइएस्ट मोनसे रेलवे ट्रेक आरोना बेनि थाखायनो बे दार्जिलिं फेमास जेखिजाया दायो जों मुवा ओंखाम ना फार्स्टलि ओंखाम जानोसै बिनिफ्राय बाटासिल' थांसै बेनिफ्राय आं बागदावदोंसो आंनि बाइकआ लोगोफोरा पामसार आयौ नालायनो बागदाव सादो दोङो आं आयौ पामसार जालांबाय हनै आंनि बाइकआ दे गावलाय ओमफ्राय मोनसे आङो इसोरखौ धन्यबाद होनो सानो माने जोङो मैया फैनाया माने 20-30 किल'मिटारसो माने जेबो नं गैखाया दै ओरैबायदि हाग्रा आरो ओरैबायदि गोजौ ढालान बेबायदि जायगायाव माने पाम्पसार जानाया मा जागोन देलाय आं बुंनो माने मैया जोंनि बे हाग्रा जायगायाव पाम्पसार जानाया मा जागौमोन गसाइनि अननायाव जायासै ना लोगोफोरनि पाम्पसार सेप्ता दार्जिलिं राइड जियानो जायामोन दा जों फार्स्टलि गारिखौ बाथिनोसै बिनिफ्रायसो जोंनिया आरो गारि गैयाबालाय आरो बोरै बेरायनो नङा होमबा गारियानो मेन ना बे गारिखौ बाथिनोसै नै ओमफ्राय बहुत माबालै दार्जिलिंआव बहुत जामनि फुंनिफ्रायनो नै नै दायो बाथिनि रेडि जाबाय kalau दायो माने बाटासि लुलुब थांगासिनो खिन्थु ओरैबायदि अखा हाबायलै माने जाफैगासिनो टय ट्रेन ओमफ्राय ओरैबायदि पार्किंनि प्रब्लेम ना बाटासि लुबाव माने इज द भाइब अफ दार्जिलिं भाइब आयौ नालाय जे रिक्सिफोर ने सेस दार्जिलिं भाइब This is Darjeeling, guys. Darjeeling ni train station. Telepon nih dari tangkasnya rock garden tuh naik. Ini dia salam ya, itu naik. Ayo. Betul. Saya jangan deh. Oंखारलां. Saya jangan gitu. Lakhai itu deh. Saya jangan. Pilihan experience gimana saya jangan yo. Ayo. Experience gimana saya jangan. Ayo. Kamera barang dua mana hanai. কিন্তু ओरैबायदि थिया बियो ओरैबायदि थियानो लोगोफोरनि आयौ नुनायावनो नुखादों ब्रेकफोरा बहुत फेल जायो ना फ्राय समाव फेल माने गरम जाजोबनाय ब्रेकफोरा नै दालाय गायला आयौ जाव सान्दुं दुंबाय दासो सान्दुं दहायनिफ्राय अखा जि जानानै सेस
ঈশ্বর ভগবান ঈশ্বর ভগবান ঈশ্বর ভগবান Laki. ro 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 Dekat video. And Johale. तलफोर दायो जों थांगासिनो बेयाव माने गाहायाव दङ रक गार्डेन आरो ना रक गार्डेन माने बहुत मोजां माने वाटारफल दङ बेयाव नै खासे आयु नै जि रिक्सि सिटि सांगथ' नाय आयु माने ओरैबायदि धालाना डेन्जार आरो ना 45 डिग्री जागोनलै आरामसे जागोन 45 डिग्री ओमफ्राय बे जाबाय लोगोफोर आङो दिनैनिफ्राय 5 इयार्स सिगाङाव फैदोंमोन 2019 आरो ना थ' बे समाव आङो बाइकदो फैयाखैमोन माने बाइकदो फार्स्ट टाइम आरो बेयाव माने ओरैबायदि माने एडभेन्चार आं बिदि लाइफआव खालामफेराखैमोन आरो ना ओरैबायदि डेन्जार लामा माने लाइफआव आङो माने बिनिख्रुइ डेन्जार आरो लामा नुफेराखै आरो ना माने ओरैबायदि डेन्जार वान अफ द मोस्ट डेन्जारियास रड इन इन्डिया होनना बुंनांसिगोन इखो ओरैबायदि माने धालान मेगनजों नुवा खिन्थु नों फैबासो मिथिगोन नोंथांमोना तलाफोर मोनसे बाथ्रा बुंनो आङो नोंथांमोना बेसांखि लोगोफोर फैसा बासायाखै मानो बेसांखि प्लेनिं खालामाखै माने खिन्थु बे लोगोफोर जोंनि बे समनि बे यां एजनि बे एक्साइटमेन्टनि लोगोफोर बे बेरायनाय बैसाग मालाबा फैफिना थ' बिनिखाय बेसां हायो बेरायनांगौ आंनि मथेबा आंनिया बे आरो ना बेसां हायो बेरायनांगौ बे जोंनि यां एजआवनो फुरा बुंखौ नायना लाजोबनांगौ आरो ना हे क्या है ओह माय गॉड आ जाओ साला तलफोर नायनि माबायदि धालाना बिदिखा आरो ना बिदिखा डाइरेक्ट वाव दे 1 2 3 ग्लो मा ग्लो oh wow my god तलफोर फाइनली रक गार्डन waterfall बे जा खस्थ' खालामबायलै बेयाव सफैनो थाखाय ना तलफोर नैबे जाबाय रक गार्डन देखो गाइस देखो तलफोर नायनि रक गार्डन माने बे दैसाया बेयावल' नङा माने बिराद बिनि सायाव माने मोनबासो दं आरो ना माबाया वाटारफला आरो अखा हाबा आरो बारा जाबावो फै दा फंबाया भिडिअ कल नायनो देख फंबाया भिडिअ कल नायनिया वाव दा लोगोफोर नाय बिबारा नै आयौ माथो मोजां नालाय बिबारा अ माय गॉड नालाय बे बिबारखौ आङो सिक्किमावसो थांनानै नुगोन सानदोंमोन अब सिक्किम में क्यों जाएगा इस लेट्स गो तो मैं लोगोफोर सायाव माने ड्रेस दोङो आरो ना माने ड्रेस माने नेपालि ड्रेसफोर थायोना बेखौ माने रेन्टआव एसे गाननोसै बेफोरनि मेम'रिस नङा होमबा बेरायनायनि लेट्स गो वाव हे गानोबा नेपालि ड्रेस हेला ये भी ना भैया से कितना ये 100 रुपया बॉयज का होगा सब है ना ओके लेट्स गो वाव इतना सुंदर वाव कोटी रामरी ब्यूटीफुल नेपाली sini kansi apa kansi munung kansi wow nih mana mongol susah boleh malah bisa lagau dore abnya wow betul deh lagau kemana nih kemana ya मतलब ये मतलब ट्रेडिशनल ना अच्छा ये भी है क्या ट्रेडिशन में ये भी है ओरिजिनल में तो प्योर गोल्ड का होता है ना वाह आप इसके बारे में बहनो नेपाली कान्छा wah siapa Riba wah Hello for finally I'm Daju and she is Kansi Kansare Kansir
Dreams come true na. Nahor, phone ke pada. Apa kasih yo? Lagau. Apa kasih? Darjeeling se. Tolong ber ya he. Dah menua. Kansi am daju. Wow. Ek song betai kya? Ek gana betai ya per. Ek gana betai ya per. Lepas dari jam saya respon lagi, turun tamu na. Ani Instagram sana naik macam berna. Gerbo foto sama macam Instagram ho. Naik macam, okay. Tolong per, बहुत video बने भाई. Welcome nang भाई. थोड़ा जैसे लगा हाँ? हाँ बोरो ही है. जानता है बोरो जानता है. थोड़ा इतले. अच्छा लगा हाँ ya sih. Pindah beri muka. Pindah जोबोद मोजां नांदो. ओमफ्राय माने आंना दार्जिलिंआव फैनानै आं बेबायदि ड्रेस गाननानै फट' लानानै सिमां जाबाय सक्सेस. Thank you. खामानियावबो खामानि होलाय. Kalau pada itu kunci kunane जोङो एसे साव गरम एसे गरम माबाया. नालाय बेफोर लोगोफोरा ओरैबायदि समायना. Nih, sudah. Definnya ini. Wow. Tolong for finally Batavia Louvre. Oh my god. Finally for body siang bisa kau pindah na. Dari fu bidi bon parking gaya ro kana kezum pindah sih bisa cenga. Dari kamar ro garden na bisa ro garden for return. Pindah saya biar namanya capture jang 5 years mesti pindah bunyi garden. To bini kayak बहुत mana fin lucu ban. Kido finally. Ini sampai Trojan ni lama. To ini macam war memorial. Wow, what a beautiful. चलिए मदे तलग for this is Batavia Louvre everybody ani dream ani look for dream place benar na mane dream ada dream ani double mane train phana bu ber na ni ada be train phana बहुत lucky deh train phana बहुत ही lucky bio mane look for train mane khanse बहुत kom phayar na to जों phai look train phai na thank you so much isra angni baboga bindo isra angni ko mithi ber na angni jeneba luginakho mane onsinani train phana hobai लोगोफोरनि रायजों जासानिबो बिराद लाखि बहुत lucky. फार्स्टआव गंसे फाइनोबा बेयाव भिडिअ लाबाय बिनि रिल जाबाय सेकेन्डआ आंनि जाबाय आरो लोगोनो खनसे फाइफिनना होलायबाय आंनि जाबाय आरो आंनि थाखाय आरो नि This guys Darjeeling what a feeling बहुत wow happy na bisa 100% bisa 100% ani 110% गिदिर नाय बिसोरो दिना बाइक नाय थायो paso jacket ayo paso jacket ayo paso jacket ayo paso jacket ayo paso Tolong pernah जोंनिया बेटिया लाबाय जेकेट लायो 500 मोनसे लाबाय आरोना जोंबो एसे बुंना होफाबाय तलफोर बिदिनोसै दिनैनि भिडिअआ आरोना तलफोर बहुत बरिया ओंखाम जाबाय नियाव ओरैबायदि किउट रुम ना ओरैबायदि फिसा नै फिसा माने ओरैबायदि किउट रुम आरो नै जाग्राफोराबो बिराद स्पेसियेल आरोना दामाबो बिराद खम only 100 rupees alligator fish this is जायबो नाखै पुरा हिट नांदों नै बारा होखावसैलाय आरो जाबाय जोंहा बहुत बढ़िया नहीं बहुत बेस्ट आरो ना जागाया तो बियास दिनै भिडिअ बहुत बढ़िया गिदिंबाय दार्जिलिंखौ बहुत गोजोनबाय तो बियास दिनै भिडिअ दे गाबोन भिडिअ जों स्टार्ट